दिनै भैरबकुन्द समष्टिनि प्राइमारि कमिटि ब्लक कमिटि लोगोसे भिसिडिसिनि सोद्रोमा गासैफोरखौ लानानै मोनसे रिभिउ कमिटि जादों बे रिभिउआ बेहाय बबे भिसिडिसि बा प्राइमारि कमिटिनि सायाव बेसेबांखिनि जोंनि सरकारा खामानि मावदों बे हयतो फ्लेगशिप खामानियानो जा बा डिपार्टमेन्टेल खामानियानो जा बेफोर बेसेबांखिनि जादों बेनिफ्राय प्राइमारि कमिटि आरो भिसिडिसिनि मावथिफोरनि गेजेराव बिथांमोननि सोमोन्दोआ माबायदि बेफोर गासै बाथ्राफोरखौ दिहुनलायनो थाखायनो बे रिभिउ कमिटिखौ लानाय जादों आरो बेखौ बे सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोंनि बे समष्टिनि इनचार्ज हिसाबै बिबान मोननाय जा खगेन डेका बिथाङा बे रिपर्टफोरखौ लाफैदों आरो दा जिखिनि दिनै 12टा प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनिफ्राय जिखिनि रिपर्ट मोनदों मतामति डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसआ थिगानो सोलिदों आरो जोंहा प्राइमारि कमिटि भिसिडिसि कमिटिनि मेम्बारफोरनि गेजेराव सोमोन्दोआ मोजाङानो मात्र मोनसे मोननै महाबा एसे गोरोबलायै जानानै दं आरो बे बिमा गोबांनि फिसा हिसाबै बे एसे एनै फारागा थाखागोन खिन्थु बेखौ जों बोरैहाय गोरोबलाय होनानै खामानि मावलांनो हायो जयैनो मावनो हायो बेनि थाखाय जों नाजाबाय थादों इतिमধ্যে भैरबकुन्द समष्टि उदालगुरि समष्टि एज ए होल उदालगुरि एसेम्बलि समष्टि हिसाबै थांनाय जोंनि एनुवेल कनफारेन्सनि सिगाङावनो बेवहाय बेसेबांखिनि एक्टिभिटिस जादों बिनि मोनसे लिस्ट दिहुनदोंमोन आं आरो बे लिस्टखौ नुना आं निजेनो आसरित मोन्दों जे आं बेसेबां खामानि जाबाय होनना सानाखैमोन इतिमধ্যে 200निख्रुइ बांसिन स्किम भैरबकुन्द समष्टिनि माबा उदालगुरि समष्टिनि बिथोराव 200निख्रुइ बांसिन स्किम जों मावनो हादों लामा बेनिफ्राय स्कुल बायदिसिना रिपेयार खालामनाय बहाबा दलं बानायनाय MTNरेगानि खामानि बे गासैबो ज' जानानै मथ'ते 200निख्रुइ बांसिन स्किम जों मावनो हादों आरो बेयो जोंनि थाखाय एसे देरगाथाव होनना बुंनांगोन खारन सिगांनि सरकाराव हयथ' 5 बोसोरावबो बेसेबां खामानि जायाखैमोन जों बे 2 बोसोर जिखिनि खामानि मावनो हादों मात्र सोलोंथाइनि बिथिङाव जों जिखिनि हाबाफारि जानांगौ होननानै जों दाबि खालामबाय थादों बे मोननैसो खामानि दासिमहालागै जाफुंनाय बेखौ जों नाजाबाय थादों बे भैरबकुन्द जों ट्राइबेल इउनिभारसिटिनि मोनसे केम्पास बानायनायनि बाथ्रा बुंदों हा सा एलटमेन्ट खालामदों बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय दासिमहालागै फान्ड रिलिज खालामैखाय बे जाफुंनो हायाखै बेनिफ्राय बावैसो जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास उदालगुरियाव हरगोन होनना बुंदों बे खामानिखौ जों एबारनिफ्रायनो क्लास स्टार्ट जागोन हयथ' न' स' बानायनाया उनाव जानांगौ हा जों नागिरबाय थादों हा इतिमধ্যে मोनसिगोन मात्र जोंहा बिल्डिं जाथ'नाय ना खिन्थु बिल्डिं जायाबाबो जों टेम्परारि बहाबा रेन्टेड हाउसआवबाबो क्लासखौ नेक्स्ट सेसननिफ्राय स्टार्ट खालामगोन होननानै जों डिसिसन लाबाय आरो बेनि थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दं नागिरगासिनो दं बेनिफ्राय सोलोंथाइनि बिथिङाव सोलोंसालि हिसाबै हाइ स्कुल माबाफ्राथ' जोंनि एरियायाव जिखिनि नांगौ बे फ्राय दंजोबो खोबारा बिदि आंखाल गैया मात्र जोंहा भैरबकुन्द उदालगुरि समष्टिनि बिथोराव भैरबकुन्द समष्टि आरो उदालगुरि समष्टिनि बिथोराव जोंहा डिग्री कलेज दासिमहालागै गैया हायार सेकेन्डारि गोबां दं खिन्थु डिग्री कलेज गैया बे हिसाबै जों सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ धन्यबाद होनांगोन जे राष्ट्रीय उच्च शिक्षा आयोगनि नेतृत्व जोंहा हरिसिङाव दीनदयाल उपाध्याय डिग्री कलेज बानायगासिनो दं बेयो न'आ फ्राय कमप्लिट जाहां जाबाय आरो आसा खालामदों बे कमप्लिट जायोबा बेयो उदालगुरि समष्टियाव फार्स्ट डिग्री कलेज जागोन आरो बेनिफ्राय जोंहा पानेरि कलेज दङ बेयो डिग्री कलेज हिसाबै गायसनजानो दासिमहालागै प्राय 15-20 बोसोर जाबाय बे कलेजखौ गायसननाय खिन्थु थांनाय सरकारनि समाव रिहन दैमारिनि नेतृत्वआव बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बहुत नाजादोंमोन खिन्थु जायाखिसै बिथाङा बारा इन्टारेस्ट होआखिसै हा दिहुनना होनो हायाखै कलेज निजा बिल्डिं लुनो हायाखै नाथाय जेराव क्लास बे कलेजनि हाबाबो खिन्थु जायगा खुब खमखाय बेखौ रिकगनिसन होनाय प्रभिन्सियेलाइज खालामनाय असुबिदा दं होननानै आपत्ति इउनिभार्सिटिनिफ्राय मोनबाय थादोंमोन बेनिफ्राय रिकगनिसन जानांगौ थाखाय बा प्रभिन्सियेलाइज जानो थाखाय जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिसन बे फुलफिल जायाखैमोन खिन्थु जाजोब्बाय दा जों गोदान बिल्डिं बानायबाय खोब जेनेबा कंक्रिट बिल्डिं नङाबाबो खिन्थु जों डिग्री कलेजनि थाखाय जिखिनि रुम नांगौ बेखिनिखौ जों बानायनो हाबाय आरो हा निजा मोनबाय प्राय 25 बिगा हा आरो जों बेयाव शिफ्टिं खालामनायनि मा खालामदों बेनिखायनो जों आसा खालामदों बेयो नेक्स्ट बिटिसि एरियायाव गासै 10खान डिग्री कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे माबा दं लाहार फाहार खालामबाय दं आरो बेनि भितराव जोंनि पानेरि कलेजाबो बेयाव हाबफागोन आरो अब्ला
अन्तत उदालगुरि समस्तियाव जा मोननै डिग्री कलेज जाहैगोन सद्यहते पानेरि कलेज आरो हरिसिङानि दीनदयाल उपाध्याय कलेज बे मोननै कलेज हिसाबै जों मोननै डिग्री कलेज उदालगुरि समस्तिनि भितर मोनहैगोन गुबैयै जे उदालगुरि समस्ति आरो भैरबकुन्द समस्ति बे समस्तियाव नोंथाङा गुबै जेंना दासिमाव माखौ मावफुंखो नोंथाङा मा बुङो रायजो ओरैनो भैरबकुन्द समस्ति हिसाबै काउन्सिलाव बयनिख्रुइबो देरसिन समस्यानो लामानि समस्या आरो लोंनाय दैनि समस्या दा माखासे JJMनि स्किम मावगासिनो जागासिनो आरो जोंनि 15 फाइनान्सनि टाइट फान्डनिफ्रायबो जों माखासे दै लोंनायनि बेबस्थाखौ खालामगासिनो दं गोबां स्किम जों मावनो हाबाय आरो खिन्थु गोबां मावनो गोनां दंबावो गोबां जायगायाव जों स्किमखौ हमदों खिन्थु खामानिया स्टार्ट जायाखै जों आसा खालामदों फैगोन 3 बोसोरनि भितराव जि ओनसोलाव दै लोंनायनि बेबस्था खालामनायखौ जों होजोबनो हागोन बेनिफ्राय भैरबकुन्दआव लामानिबो गोबां जेंना दंमोन बेखौ हाजो ओनसोलखाय सिगांनि सरकारा बे ओनसोलखौ बारा नायाखिसै आरो हाजो ओनसोल अन्थाइबारि जानायखाय गोबां दै थानायखाय दलंनिबो प्रब्लेम आरो बेनिखाय गोबां लामा बानायाखैमोन खिन्थु जों दा नैबे थांनाय बोसोराव जों फ्राय 10तासो लामा बानायखांबाय आरो एबारनि मावबो जों बे भैरबकुन्द ओनसोलाव फ्राय 10तासो लामा जों हमदों आरो कमप्लिट जागोन होननानै जों आसा खालामदों बेनिफ्राय जोंहा दा मेजर दलं हिसाबै फ्राय 6तासो दलं बानायजागासिनो दं कमप्लिट जायाखै आरो बे किसुमाना फ्राय मोनब्रैसो दलङा सिगांनि सरकारनो हमनायमोन बे जोबनो लामायाव फैबाय बेनिफ्राय गोदानै जा मेजर दलं हिसाबै धनस्रि दलं भैरबकुन्दनि धनस्रि दलं बेनिफ्राय जोंहा सान्तिपुर खाथिनि बरला दलङा बे जाहैसिगोन बेनिफ्राय बावैनो हयथ' कुलसि दलङाबो बे मागोन बेलबारि मागोन मा जायगा दं बेखौ बेलतला सकनि सोनाबहा बे कुलसि दैनि सायाव दलङा जासिगोन बे सेंसन जाबाय आरो बेबायदिनो फ्राय 10तासो दलं फिसाब्ला 10तासो हल उदालगुरि समस्तिनि भितराव बे फिसाब्ला दलं बेबायदि 10तासो जागोन आरो बेखिनि जायोबा जोंहा अन्तत रड कानेक्टिभिटिया जथेस्थ' इमप्रुभ जासिगोन आरो किसु बाखि थागोन बेखौ जों पर्यायक्रमे बोसोरसेयाव अन्तत 10ता 8ता 9ता बिदि खामानि मावनो गुदि समस्तिनि लामाखिनि जों फोजोबनो नाजादों बेनिखायनो जों आसा खालामदों अन्तत एइबार जोंहा लामाया गोबाङानो सल्भ जासिगोन आरो दै लोंनायाबो जेसेबां दं बिनि हयथ' जों 10% नङा अन्तत 50% दैनि जेराव दै नांगौ बेखिनिखौ जों होनो हानाय अबस्थायाव